खेला गेलेगिरिफोरखौ बिटिआर सरकारा अरायबो थुलुंगाखां होगोन राकेश ब्रह्म। हादरारि आरो मुलुगनां थाखोनि गेलेमु बिथिङाव दासान्दि बिटिआर हालामनिफ्राय गोख्रोङै जौगालांगासिनो। गोबां बर' लाइमोनफोरा गाव गावनि गोब्राब नाजानायजों हादरनां आरो मुलुगनां थाखोनि गेलेमु बादायलायनायाव जाफुंसार जानायनि गोबां बिदिन्थिखौ नुनो मोनसै। बेबायदिनो हादरारि थाखोनि खुंफुंजानो गोनां आल्टिमेट केराटे लीगनि थाखाय रोंगौथि गोनां गेलेगिरिफोरखौ सायख'नाय मावबादाखौ बाक्सा जिल्लानि मुसलपुराव खुंफुंनाय जायो। बे रोंगौथि गोनां गेलेगिरिफोरखौ सायख'नाय मावबादायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ दिनै खौरां लाफैयो आरो गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखां होयो। बेजों लोगोसेनो मोजां गेलेगिरिफोरखौ अरायबो मदद आरो थुलुंगाखां होगोन होननानै खोथा होयो बिथां राकेश ब्रह्मआ। मुम्बाइनिफ्राय फैनाय आल्टिमेट केराटे लीग आरो वर्ल्ड फुडकन फेडारेशननि आफादगिरि सानसे राजीव सिंहआ बे मावबादानिफ्रायनो रोंगौथि गोनां सा 24 आल्टिमेट केराटे गेलेगिरिफोरखौ सायख'यो आरो भारतनि खुंफुंजानो गोनां आल्टिमेट केराटे लीगआव गुबुन गुबुन हानजानिफ्राय गेलेनो खाबु होनायखौ मिथिहोयो। अनुभव है, मेरा पहली बार इधर आया हूँ और बहुत अच्छा बीटीआर गवर्नमेंट काउंसिल का बहुत अच्छा सपोर्ट है और इनका जो आगे का जो प्रोग्राम सुना जो स्पोर्ट्स को प्रमोट करने के लिए, तो इसके लिए सबको इनका समर्थन करना चाहिए, सपोर्ट करना चाहिए क्योंकि अच्छा काम कर रहे हैं। खेल को बढ़ावा देने के लिए इसको प्रमोट अच्छे ढंग से हो रहा है, ऐसा पूरा माहौल यहाँ पे दिख रहा है और उससे एक बहुत अच्छा लग रहा है कि अगर गवर्नमेंट का सपोर्ट खिलाड़ियों को मिलता है तो उससे पूरे समाज का भला होता है। लोग सभी चीज़ को छोड़ के स्पोर्ट्स की ओर जाएंगे और समाज अच्छा होगा, सोसाइटी अच्छा होगा, फैमिली अच्छा होगा, लाइफ बहुत अच्छा होगा। ऐसे 8-10 बच्चों को मैं सेलेक्ट कर रहा हूँ। मैं सिलेक्शन का प्रोसेस बहुत सिंपल है। सिलेक्शन का प्रोसेस है कि जैसे आप बीज देखते हैं, कुछ लोग सिलेक्शन पेड़ देख के करते हैं, मैं पेड़ देख के सिलेक्शन नहीं करता हूँ, मैं बीज देख के करता हूँ कि क्या उसमें वो बीज है, क्या वो पेड़ बन सकता है कि नहीं बन सकता है। अगर उसमें अच्छा से खाद पानी मिट्टी अच्छा से जाएगा तो वो बहुत बड़ा पेड़ बन सकता है। तो सिलेक्शन का क्राइटेरिया अभी का करंट स्टैंडर्ड नहीं बट पोटेंशियल है, फ्यूचर क्या बन सकता है बच्चा, उसके लिए सिलेक्शन है। तो उसको हम यहाँ से आप भविष्य में फ्यूचर में देखेंगे कि बक्सा से कई लोग वर्ल्ड लेवल पे खेल रहे होंगे। एक अभी ऑलरेडी निज़्मम बसुमतारी है, पिछला लीग में बहुत अच्छा परफॉर्मेंस रहा, बहुत ही काफ़ी स्टार प्लेयर बन के उभरा। वैसे करके यहाँ पे कई लोगों में मैं बहुत पोटेंशियल देख रहा हूँ, बहुत सारी संभावना है जो बहुत अच्छा ग्रो कर सकते हैं। और बीटीआर का जो गवर्नमेंट का जो सपोर्ट है वो उनको जैसे एक बीज को खाद और पानी का ज़रूरत पड़ता है तो वो गवर्नमेंट वैसा सपोर्ट दे रहे हैं, तो वो सपोर्ट इनका दिख रहा है तो उससे और भी बहुत तेज़ी से ग्रो होगा, ऐसा एक्सपेक्ट है। थैंक यू। जे माने जोंनि जे स्पोर्ट्स जी मोनसे एक्टिविटी दासान्दि माने जोंनि बिटिआरआव खोब गोरायै सोलिगासिनो दङ आरो थिग बिदिनो दिनै बिटिआरनि दिनै बाक्सानि बाथौफुरियाव जोंनि बाक्सा काराटे एसोसिएशना मोनसे आल्टिमेट काराटे लीग बेखौहाय दिनै बेवहाय खुंदों। माने बेवहाय मोजां माने चेम्पियनखौ माने बासिनायनि मोनसे प्रक्रिया सोलिगासिनो दङ, जायखौ लानानै बे जोंनि दिनैनि बाक्सानि जाय गथ'फ्रा सिलेक्सन जागोन बिथांमोना मुम्बाइआव माने आल्टिमेट माने काराटे माने सेल्फ माने आजिखालि जि रोखोमनि WWF बेफोरबायदि रोखोमनि बा बक्सिंआ जेरै सेल्फ स्टाइल जालांबाय, थिग बिदिनो काराटेआबो मोनसे बे लाइनाव थांगासिनो दङ। जहाँ मुम्बाइनिफ्राय जहाँ माने फाउन्डार अफ माने काराटे माने आल्टिमेटनि चेयारमेन बिथां माने सिन्हा राजीव सिन्हा बिथाङा फैनानै दंफैयो आरो बिथांनि गाइडलाइनावनो दिनै माने बाथौफुरिनि जोंनि स्टेडियामाव मोनसे मोजां हाबाफारि सोलिगासिनो दं आरो बेवहाय आं बाहागो लानानै मोनसे खोथाखौ नुदों जे फैगौ समाव जोंनि हालामाव गोबां बर' सेंग्रा बा गुबुन जाथिनि सेंग्राफ्राबो मोनसे जे मोजां माने मोजां मोनसे खेलायाव जे बिराद मोनसे एग्रेसिभ मुड जाबाय बेखौ आं दिनै फोथायनो हादों आरोखि। जोङो बे बाराव स्पेसियेलि जोङो बे समाव जों बुंनांगोन जे बिटिआर सरकारा प्रमद बर' सारनि जे दैदेननायनिफ्रायनो खेलानि बिथिङाव गोसो होनायखौ जोङो अराय माने गासैबो गोसो होनानै खामानि मावगासिनो दङ आरो जों नुदों जे फैगौ समाव फुटबलखौ लानानै
बेस्ट खालामनानै बाखि जि जोंहा खेला दङ काराटे माने बक्सिं बेफोरबायदियावबो जों बाहेरा स्टेटआव बाहेरा हादोरफ्राव जोङो ट्रेनिं होनानै साबसिननिफ्राय साबसिन खेलुवे बहननो थाखाय रायलायगासिनो दङ आरो बे बोसोराव फुटबलखौ जोङो बांसिन प्रायरिटि होनाय जादों आरो आं दिनै खोथा होयो काराटेनियाव लिगावबो जों बेफोरबायदिनो प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआवबो जेरै चिरां क'क्राझार आरो जोंहा उदालगुरि बेवहायबो बे लिगा जानो थांगासिनो दङ आरो जोङो सरकारनि फालनिफ्राय जि गथ'फ्रा मोजाङै माने देरहानानै थांगोन जोङो अनसुंथाइ जेसेखिनि हागौ बे अनसुंथाइखौ जों होनो थाखाय थागथियारि जागोन आरोखि हनुमान हार्डवेराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेर मुंनि गंसे हार्डवेर गला। बे गलायाव बाला अन्थाइ इटा सिमेन्टजों लोगोसे टिन चेयार डाइनिं टेबोल प्लाइबर्ड न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नाम्बार 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेरा जगायनानै होगोन। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावगाबागावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945 910110239 आरो 95775733499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।